उदालगुरि जिल्ला आमजुलिनि सा-7 बर' आबादारिफ्रा 20 बिगा हायाव बानलु आबाद खालामनानै नखर सुंथादों। नंगौ, बानलु आबाद मावनानै नखर सुंथाबोबाय थादों। गोबाव समनिफ्रायनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 4 नं आमजुलि धोनि बस्ति गामिनि सा-7 बर' आबादारिफोरा लोगो जुरिनानै 20 बिगा हायाव बानलु आबाद खालामदों। बिथांमोना थांनाय 35 बोसोर सिगांनिफ्रायनो बानलु आबाद खालामदोंब्लाबो दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखै होननानै दुखु फोरमायनायजों लोगोसे हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। 4 नं आमजुलिनि धोनि बस्ति गामिनि बानलु आबादारि बिथांमोना बानलु आबाद खालामनानै गाव गावनि नखर सुंथानायजों लोगोसे गुबुनखौबो मोनजाहोनायखौ रायजो राजाफ्रा बाख्नायदों। नाथाय मख'नो गोनांदि बिथांमोन बादि आबादारिफोरखौ सरकार फारसेनिफ्राय हेफाजाब होयोबा आबाद खालामनाय सुबिदासिन जागोन आरो बे बांसिननिफ्राय बांसिन आबाद खालामनो हाबावगोन होननानै फोरमायदों। आबादारिफोरा बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। आंनि मुङा जाबाय जुनास खाख्लारि, 1 नं आमजुलि धोनि बस्ति न'आ। नुनो मोनदों जेरैथिंबो बानलु आबाद। बे बानलुनि आबादा खमसे खम आजि 35 बोसोरसिम जाबाय आंहा बेसानो मावबाय थायो। बोसोरे बेफोर खेथिखौ मावाबानो जोंहा जेबो उपाय गैया। जों माने नेरा नेफोराबाबो मावनानै जों बेसानो न'खरखौ सालायनो गोनां जायो। बेबासानो जाहैबाय खोथाया। आगोल आंनो बांसिनमोन बेहाय मावग्राया। 1 नम्बर आंनो होनजायो आरो। ओमफ्राय आंखौ नुनानै गुबुना बहुदआनो माने बेसा मावबाय आरो। सरकारनिफ्रायथ' आं जेबो मोनाखै आरो बेबासा नायदिंगिरिबो गैया, दिनैसिम आं नुवाखै, फैयाबो बेसा। ग्रामसिमाव बेबो गैया, फैया, जोंनिसिम बेसा फैयाखै आरो बेबासा माने जोंनो सुबिदा होनायनि बाथ्राबो जेबो माने फोरमायाखै आरो जों मोनाखैबो आरो। बानलुआ आंहा बर्थमानाव 6.5 बिगासिम 7 बिगासिममोन। एसे बानलुआ नाथुरनि जानायलाय 6.5 बिगासिम दं आरो दाबो। खावलायनो बेनो, जुदि खावलायनायनि जुदि उपाय थायोब्ला जोंनो माने बेसा अनुदान मोनोबोला, खामानियाव हेफाजाब मोनोबोला जों मोजां मोनगौ। मानो होनब्ला गोबां माने खरस जायो जोंहा बे खामानि फानलु गायनायाव। आरो लोगोसेहाय बेसा फानलु गायनानै जों गायनाय लेखानो गुबुनाबो माने बेबासा फानलु मोनजादों आरो गुबुनाबो माने जोंनि जुगिदि माने सहाय मोनदों आरो बेसा जानाय लोंनाय बानलुफोरनि थाखाय आरो। जोंथ' सरकारनिफ्राय बेसा मोननो हेफाजाब माने हास्थायो आरो जोंनो बेसा जोलैबो नांगौ जायो आरो फारसेथिंनिफ्राय सरकारनिफ्राय बेबासा जुदि खेथि आबाद खालामनायाव जुदि सहाय मोनोबालाय जों बहुद माने खुसि जागौ आरो गोजोनगौ, जोंनि खामानि मावनायाव हेफाजाब लायोबा आरो। बे बानलु आबादखौ सेंग्रा समनिफ्रायनो जोङो मावबोदों आरो दिनैसिम जोङो बैसो मोनफैबाय नै। जों दासिम मावबाय थायो आरो बिदिनो जोंनि गामिनिफ्रा बिदिनो सोलोंबोबाय थादों मावनो थाखाय। आरो जाया नङा जायो जोंनि बेवहाय। खोथाया बेनोल', मेसें समावहा एसे गोरान जानायखाय मेसें समाव जों गायनो हाया आरो बोथोर गिबिबो जोङो गायनो हाया। जेब्ला दैज्लां अखा फैयो अब्ला जों गायो। आरो जोंहा जि नैबेयावहाय नुदों बे गासैबो मथा मथि बेवहाय 20 बिगासो दङ आरो 6-7 जनसो जोङो दङ। आरो जोथोन लानानै मावोब्लानो माने जायो आरो बानलु आबादा। जों आरो मोजां प्रडाक्सनफोरखौबो जोङो खालामनो हादों जथेस्थ'। ओरैनो जों माखासे लकेल दङ आरो माखासे बे हाथायाव नार्सारियाव फाननाय पेकेट 2074 आरो माखासेनि मुंखौ एसे मोजां मिथिला जोंबो, बेखौ खालामनाय जादों आरो जोङो। जोंनि बेवहाय जिथु जोंहा न'खर दैदेननाय रांनि हाल साला माने एसे रांनि बेबस्थाफ्रा जोंहा गैया नालाय, बेनिखायनो जों खस्थ' खालामनानै माने बिनिफ्राय जों जि इनकामफोरखौ मोनो जों बेजोंनो माने जिथु जों न'खर दैदेननो हायो, जोंनि गथ'फोर फरायनो हायो। आरो बिदिनो जोङो गुबुनफोरखौ माने बेबायदि बिनि गेजेरजों जे जों माबा मोनसे न'खर डेभेलप जानायनि खामानि मावनो हायो, जों बेखौ माने दिन्थिनो हादों आरो। औ, जों नांगौ बादि बेसेनखौ मोनोब्ला गाहामसिन मोनो। नाथाय मालाबा समाव जोंहा माने बहुद डाउनाव फैयो आरो बे समाव जोंहा गोबां प्रब्लेम जायो आरो दिनैसिम माने सरकार फारसेनिफ्राय बिदिबो आबाद मावदों बेखौ माने उदिस लानायबो जोंनिसिम दिनैसिम गैया, फैयाखै रावबो। जोंनो जोंनि आबाद मावनायाव सहाय मोननाय हिसाबै जोंनो बै मा होनगोन बिधान, मा होनो जोलै,
बेफोर मोजां जोलैफोरखौ जुदि मोनोब्ला जों गोजोननाय मोनो। आरो जोंहा नैबे बेवहाय नुदों नै मालसिं प्लास्टिक खोबनाय बेफोरखौ मोनोब्ला जों गाहामसिन मोनो। आरो लोगोसे जोंहा मेडिसिन सारनो थाखाय जि मेचिननि बेबस्था स्प्रे मेचिनफोर बेफोरखौ मोनोब्ला गाहामसिन मोनो। नाथाय जों बेफोरखौ खबर मोना, माब्ला रानो माब्ला होयो खोनादोंल'सो। दा दिनैसिम बिदि हेफाजाबखौ मोनाखै आरो दा जों बेखौनो खावलायनो सानदों जाहाथे सरकारा जोंनि फारसेबो एसे जाहाथे नोजोर होयो आरो जोंनि आबादफोराव जे मा नांगौ मा नाङा बेफोरखौ सानोब्ला गाहाम जायो। बेनिखायनो जों जि सरकार फारसेनिफ्राय जि ग्राम सेबकफोर दङ बिथांमोना जुदि एसे उदिस लानानै जि फैयोब्ला जों गाहाम मोनो आरो। दा जों ओरैनो फारला हिसाबै बा 400 बेबायदियालाय सोलिबाय थादोंमोन। दा देग्लाय बोसोराव माबायदि जायो बेखौ मिन्थिया, नाथाय एसे दाम मोनोब्ला जों सोलिनो हायो। जोङो बानलु आबाद खालामदों। जों न'खरखौ माहाय उन्नति जानो थाखाय जोंनि गथ' गथायखौ फरायनो थाखाय बेनिखायनो जोङो बानलु खेथि आबाद खालामदों। बे बानलु खेथि आबाद खालामनायाव जोंनिया बहुद खरस थांबाय। जोङो लोगोसे जानानै जोङो 20 बिगा खेथि मावदों। बे 20 बिगा खेथि मावनायाव जोंहा गायनायनिफ्राय हाल एवनायनिफ्राय जोंहा 2 लाखनि बारासो थांदों। जोङो सरकारनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखै। जों मोननोसो लुगैदों आरो जोङो गावबागाव बायनानैसो लादों। दुलिखौबो मोनाखै, जोङो बायनानैसो लादों। जोङो बानलु आबाद मावनायनिफ्रायबो आरो जोङो मैगं थाइगं बिदि भल जिंखा बेबायदिनो आलु खेथि बेसर खेथि बेबायदि बायदिसिना मावो आरो जेनेबा जों माखासे महिलाफोरखौबो जोङो बुंगोन जे नोंसोरबो आबाद मावदो, गावबागाव आबाद मावनानै उन्नति खालामदो आरो लोगोसे गावगायनि न'खरखौ मोजां खुंनो थाखाय लोगोसे गथ'फोरखौ फरायनो थाखाय आबाद खालामनानै जोङो बुंनो सानो आरो।